लोगोफोर धेमालियावनो लाख टाकानि मालिक जागोन नोंथांमोना गोजानाव लाब्रा माल भिडिअ लानाय BMX होनब्लांदों BMW लामा थांगोन नाय बेंकक बा दुगैयानो बियो गय जागोननो लोगोफोर लानो हागोन नै डेन्जार नैबे नांबाला दा बुंसै आरो BMX BMW सुब्रा BMW X1 गोजानाव लाब्रा माल भिडिअ लानाय BMX होनब्लांदों BMW वाव X1 आरो जय नाम थांबाय माखौ मोनदों बिदिलाय मोदोमना जाहैगोन थाइलेण्ड गैलालै लेवानै बिथिं नाय बेसोर हौवाफोरजों नाजागासिनो मिथिबाय हौवाफोरजों नाजानो खारग'गोन लोगोफोर नै बे नांफ्लांबाथाय आरो माबायाव थांदो मा होनो थाइलेण्डआव मोदोमना जाहैनो दांसे नाना प्लाजा पाटाया जिनिटखौ दाफब होना दिनखा नोङो मिथिबाय नांगोन ना बेजों आं फन नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना अनलाइन लानो हागोन नै फैसा मोनफैनाय लोगो लोगोनो मा नम्बर नांगौ थारबो दोङो स्कर्पिय' दोङो जेमि दोङो बालेन' दोङो डिजार दोङो एल्ट' दोङो बहुत दोङो नै आरो टमटमबो दोङो नै बुलेट दोङो जों सानैयाथ' मा जों गांसे लानोसै बे मोनसे नांफ्लां मोननांगौबा बेंकक ब्लड जोङो खाथाय बाद्राय गैया मोदोम नाखावैबा पाटाया नाना प्लाजा साउथ आइलेण्ड इस्ट आइलेण्ड नोंथांमोनाबो ला इजियावनो 100 टाकायावनो पुरा लाख टाकानि क्ररपति लाब जागोन आरो नोंसोर गोसो बायदि थांनो हागोन नेशनेल एकाडेमि वाव नाम्बारखौ गोजौआव होनाय जागोन लाबानो जाबाय नोंथांमोना नंगौना नङा आरो जेसां शेयार खालाम लोगोफोर धेमालियावनो लाख टाकानि मालिक जागोन नोंथांमोना गोसोआव ला 100 टाकायावनो गथ'फोर गेलेनो हेन बाहायनानै लाथ' खिन्थु रिजाल्टआ जायोब्ला बुकआव बेखौ 300 खालामदों खिन्थु नैबे मोखांनि गेमा एक्सट्रा जागोन आरो बियो बुक नाम्बार बेलेग नांफ्लां मोनबाथाय आरो आयो मा जेबो नङा जों जे खुरा बुंदों बेफोर जों ओरैनो धेमालि जकिंसो खालामदों मिनिथावनाहै खिन्थु जों बेखौ हायोबा लादो डेभेलपमेन्ट अफ उपेन्द्र नेशनेल एकाडेमि मोनसे स्कुल डेभेलप खालामनायनि थाखाय मोनसे मा होनो फाउन्डेसन माबा खालामदों डनेट बायदि जाहैबाय आरो लानो हागोन गामियाव फानदों जों गामियाव नै दाउ फानग्राफ्रानो फानदों बिथांनि नाम्बारखौनो होना होगोन आङो बिथांनि नाम्बारखौ अनलाइन नोंथांमोना कल खालामनाङा सेंग्राया मोजां होननानै मिथिबाय कल खालामनाङा वाट्सएपआवल' हर जेसां मेसेज हरनो गोसो हर खिन्थु माबा लटारिखौ लानायनिसो हर आरो नंगौना नङा कन्टेक्ट खालामनानै नोंथ' दाखालि नांबाला माहा थांगोन नाय बेंकक बा दुगैयानो बियो गय जागोननो